जोंनि माइ गायनाय बिदि गायो आरोना इसे गोदोर गोदोर होनानै ओमफ्राय नैबेखौ बोरै गायसिगोन आखाइ मोननै दै थुसिगोन आरोना ओमफ्राय जाबाय हेलो लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे निकिता दैमारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै जाहा फार्स्ट खोथिया फुगोन आरोना ओमफ्रायो जागायहांबाय आरो ओमफ्राय गायनाया गाबोन जागोनदां ओमफ्राय दिनै खोथिया फुसिगोन स' बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो थाखाय आङो भिडिअ लाबाय आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबोरै दिन्थिनो हायो आं दिन्थिबाय थानोसै आरोना स' बिदिबा नायलांदो जोंनि दुब्लिखौ बाहाय नायना लादो आरो नै इयो जाहानि फुहांबाय आरोना दायो जाहा इथिं दे फुहांबाय नै ओमफ्राय आंबो फुनोसै आरोना बे खोथिया जाहानिया हाजिराफोरनि आरोना बेयावहा बुट होसिगोन ओमफ्रायो बेयावहा रुस बिस्कुट ओमफ्रायो आरो बेयो बानलु आरोना ओमफ्रायो नैबेयो थालिर ओमफ्राय साह गाइखेर साह इयावहा नै लोंसिगोन आरोना दा साह फुखांबाय आरो आधा आधि फुखांनानै दा जिरायसिगोन आरोना जानोसै बुट रुस साह बिथिं लोंबाय थादो आरोना हिट फुखायो जोंनिया गनावसो आइथिं नांलायलायाना गोथां मोजां नुदो खोथियाखौ गोलाव गोलाव जानायाबो गोलावानो आधा जोब्बाय आरोना जानाया फुनाया नै इथिं आरो इथिं ओमफ्रायो एबारै आं फुनायखौ नायदो आरोना नोंसोर देखायनोसै वाव फुनोसै आरोना नायबाय थादो होनबालाय नै हख्लायगासिनो बिसोरो दानिया निजाम्स ओइ जानलि बारा होख्लायबाय आङो दसे फुनायखौ देखायबाय आरोना ओमफ्राय देखायबाय थानो हाला मबाइलखौ माने दिननोसै नालाय ओमफ्रायो हाब्रुनांगोन ना लाबाय थानोबो टाइम मोना बेनि थाखायनो माने आङो देखायबाय थानो हाला आरोना ओमफ्राय फुनोसै दा आंबो मबाइलखौ दिनना लानोसै आरो ओमफ्राय दा इदि दलं मानाङो आरोना दै बारनो बाला बेबायदि बिदि औवानि दलंदि होसिगोन जों बे बारनाया बोरैबा मोनसे स्रालै अखासो हालायबाय होसिगोन दे सासे थिख्लि लानानै बिदिनो आलासि बावहारि गोदान इले इदि मानलांबाय आरोना दैयानो एसे गोदोर रोंलासैलै आङो दायो जोङो
जाहानि दुब्लि सफायबाय आरोना दिनै गायगोन ओमफ्राय बेबायदि मेचिन होनांदो आरोना दै गैयिनि थाखाय ओमफ्रायो दिनैसो हालेवखादो ओमफ्राय गायगोन आरोना जोङो दा बेखौ ओमफ्राय बिदि माखासे गायफायबाय बेलेगनिया ओमफ्राय जोंनिया निफ्राय गायगोन आरोना ओमफ्रायो दिनै बिदि गानना फैदो आरोना आङो ओमफ्राय गायलांबाय थादो नोंखौनो दखाना लानोसै आं दानिया बिराद मोजांखौनो खाखादों माथो क्या सोच है रे तेरी मानना पड़ेगा दायो माइखौ गायगासिनो आरोना ओमफ्राय आङो मबाइलखौ लायाखैमोन ओमफ्राय दा टाइम नायनायावहा मबाइलखौ लाबाय आरो ओमफ्राय आधा गायखांबाय आरोना ओमफ्राय दा गायगासिनो रा नै बेलेग डिजाइन गायदो आरोना बिराद साइजनि गायनो रोंखायो ओमफ्राय हायानो जिं जिं गैया आरोना बेनो ओरैनो जोंहानि गायनाया आरो दंबावोसो नै जि दंख' आरोना ओमफ्राय दा भिडिअ लाग्रा होग्राबो मानसि गैया नालाय नै गायनोसै आरोना दा आंबो बुंफिन zoom खालामना होयोलै जोंनिया बाय बिथाङा आलि जिङाव थानानै गादो आरोना बियो बिथाङा खाबु गैयानो आं गायबाय आरोना ओमफ्रायो मेंबायबो ओमफ्राय दायो गायबाय थानोसै आं बिदिबा गायगासिनो इदि ओमफ्रायो दसे देखायबाय आरोना नोंसोरनो गायनायखौ ओमफ्राय दा दसे उनाव गासिखौबो देखायफिनसै नोंथांमोना दख'ना गानना फैनायखाय माने आंखौ ओरैनो भिडिअनि थाखाय आन्था दख'ना गानना फैदो माइ गायदो बिदि साननो हागौ आरोना
so माइखौ गायखायो ओमफ्रायो मोननैसो फट' लानानै दख'ना गानना फैबाय आरोना फट'बो लानोसै मोननैसो ओमफ्राय माने नायलांबाय थादो मा देखायनो हायो नोंसोरनो देखायलांबाय थानोसै जि गोदो जाहान दबला इथि आरो दंबावो आरोना नै दा आधा हाबाय ओमफ्राय बिदिबा नायबाय थादो गायगासिनो आरोना नै बिथाङा बुहुद हाखायो गायनो सोरबाफोर नांगौबा बुंबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै इथिबो गायदो डबल मोननैखौ हाबाय आरोना ओमफ्राय आरो ओइथिं एवगासिनो ट्रेक्टरा खोथिया थिलि आरोना ओमफ्राय दा नै दंबावोसो आरो साहा लोंनोसै होनदों ओमफ्राय माने आरो गायफिननोसै आरोना जोङो ओमफ्राय जोङो साहा लोंखांबाय आरोना ओमफ्राय लोंखांना दा गायनोसै थांनोसै न'आ ओमफ्राय दसे गायनानै थांसिगोन आरो टाइमा जाबाय नालाय ओमफ्रायो दा भिडिअ'आथ' मा जाबावगोन आंनिया दसे गायनानै थांसिगोन नालाय ओमफ्राय दा गायनायनि भिडिअ'खौथ' लाबाय थानो हाला नालाय आङो स' नायदो आरो मा देखायनो हाबावगोनथाय आं मिथिला आरोना गायगासिनो आरोना गासैबो ओमफ्रायो नैयाव आधा डबल दंख' आरोना आधा डबल थासिगोन ओमफ्राय गायनाया गायदो ओमफ्राय इथिं गायखांजोब्बाय आरोना दैया जि दंबावो गोसो होना गायसोदो आरोना नै बिराद गायखादो आरो गायखादो हिट सुपार डबलसे सोरबा हाजिरा नांगौबा आंनियाव बुंहर आं कन्टेक्ट नाम्बारखौ हरगोन आरोना जाबायना दायो जोङो थांसै आरोना ओमफ्राय आं खर'खौ फुबाय ओमफ्राय बिथाङा नै दाब्लाव थिख्लि लाना फैदो आरोना हाब्रु जाजोब्बाय जोङो नै ओमफ्रायो न'आव थांबाय थानोसै दै बारनांसिगोन आरोना ओमफ्राय नै अबस्थाथ' साइल' इदि गैया ओमफ्रायो दायो जोङो थाबायबाय आरोना जोंनिया बिदि दै बारनाङो आरोना ओमफ्राय दै दलं बारनांदोंमोन नायसिन जायो फ्रि अखा आइथिंआवनो नांबाय बिदि आरोना नै दा जों सिजोन अबस्थायानो खाराब जोंनि माइ गायनाय बिदि गायो आरोना इसे गोदोर होनानै ओमफ्राय नैबेखौबो ओरै गायसिगोन आखाइ मोननै दै थुसिगोन आरोना ओमफ्य जाबाय लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना ओमफ्रायो दायो गायबाय थासिगोन ओमफ्राय आं भिडिअखौ बेयावनो एन्ड खालामसै आरोना स' नोंथांमोना माबायदि मोनदों अननानै कमेन्टआव दिन्थिहरदो जाखिनि देखायनाय आं बेखौ देखायबाय आरोना ओमफ्राय माइखौ गायबाय थासिगोन आरोना ओमफ्रायो 12टा जाबाथाय न'आव सुटि जायो नालाय स' आंनि भिडिअआ बेखिनियानो बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरोना